गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना निश्चय सिगाङाव भिडिअ इन्ट्र होनायखौ नुनानै निश्चय एसेबाबो बुजि मोनदों बिथाङा जाहैबाय चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै बिपिएफ हान्जाखौ नागारनानै इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैमारबाय बेयो रोखा जाबाय दा बिनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरनो सानदों दिनैनिफ्राय माने गोदान बोसोर एबा रंजालि बैसागो नांबाय नङा होमबा बिनि थाखाय आङो न' फारसे जारनि खालामगासिनो दं बास सायाव दा आं टाइम मोनैलाय जेबो उफाय गैया बेखायनो माने आं गारि सानायावनो माने भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय नोंथांमोना जाहाथे दुखु दामोन दा आसा खालामदों नोंथांमोनाबो बैसागुनि मुङाव जोबोर मोजाङैनो दङ आरो लोगोसे बांद्राय गोदान बोसोर फैदों होननानै हेपि बैसागुखौ बांद्राय माने सिमा बारनो नाङा नोंथांमोना जाहाथे गावनि कन्ट्रलखौ लानानै सोलिलांगोन एबा नाजागोन आं बेखौनो आसा खालामबाय दायो लोगोफोर जोंहा बै सिगाङाव भिडिअ इन्ट्र होनाय जिथुनाखि चन्दन ब्रह्म बिथाङा इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैमारबाय एबा बिथाङा बिपिएफ हान्जाखौ नागारनानै इउपिपिएलआव थांमारबाय बिनि सायाव जोंहा माखासे डिसकास एबा सावरायनो गोनां खोथा दङ दिनैनि दिनाव जुदि जायफोर बायदि बिथांमोना बिपिएफ हान्जाखौ गायसनगिरि एबा बिपिएफनिनो खुन्थिया बुंनो थाङोब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा सासे बिपिएफ हान्जानि बेसेबांबा गिदिर लिडारमोन दिनैनि दिनाव बिथाङा जिथु गावनि हान्जाखौ गारनानै गुबुन हान्जाखौ मोजां नुहुरनानै दिनै इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैबाय बिनि गेजेरावनो जोंहा गोबां साननांगौ दङ मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव जिथु चन्दन ब्रह्म बिथाङाबो जिथु थांबायब्ला बेसेबांबा गिदिर सासे बिपिएफनिनो खुन्थियायानो जिथु बबेबा मोनसे बारजों बुफाय जालांबायब्ला आरोलाय बिपिएफ हान्जाया थांनानै थाबावनो बेसेबांथो सम दंबावो खोनानो मोननाय बायदिब्लाथ' गोबां ससियेल मिडिया एबा सुबुं बिजोंनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला एमपि इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो मिस्टार खाम्फा बर' बिथाङाबो इउपिपिएलआवनो जबदान जाहैगोन एबा बेफोरबो गासिबो ससियेल मिडियानि गेजेरजों सिं खोथा सावरायगासिनो दं एबा सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोनो दिनै जोङो साननो थाङोब्ला बेखौसो नुहुरो जे निस्सय जोङो दानि जुगाव बेफोरबायदि बिपिएफ हान्जाखौनो जा बा इउपिपिएल हान्जाखौनो जा पलिटिकेलखौ गुबुंले खालामग्रा बिथांमोना बैफोरबायदियानो दिनैनि दिनाव जिथु बिथांमोन बायदिया पलिटिकेलखौ गुबुंले खालामाबा बै बिथांमोनहा जिथु पलिटिकेलखौ बा राजनितिकखौ लानानै गुलाय गुजाय खालामाब्ला जों नों आं रायजो राजाखौ बिस्रा थगायनो जेबो राहा लामा गैया मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनै गावसोरनो दाबाय गावसोरनो सिफायफिनबाय बे माबोरै जाथावना नोंथांमोना निस्सय साननो हायो दिनैनि दिनाव बिथांमोना बिपिएफनि सासे बेसेबांबा गिदिर लिडार जानानै जों बेखौसो नुहुरोमोन जे जेनो देरहायो बिथांमोना बिनिनो जानानै जुजिनो गोनां जागौमोन सानसे समाव इउपिपिएल हान्जायाबो थैनानै थांगोन अब्ला बिथांमोना बबेथिं थागोन ग्रोबनो बिपिएफ हान्जायावनो बारफिननो गोनां जागोन मानोना बर'नि गेजेराव मोननैल'सो जा पलिटिकेल हान्जा दङ बेखायनो बिथांमोनहा सानै हयै जिखियानो जादोंला जिखि हान्जायाव थाया मानो खामानिखौ मोजाङै मावोब्ला मोजां जागोन आरो पलिटिकेलखौ लानानै बिथांमोन बायदियानो दिनैनि दिनाव रायजो राजा आइ आफाफोरखौ गोबां थगायगासिनो दङ एबा नंखाय बाथ्रा फोसावगासिनो दङ दिनैनि दिनाव नों आं जाम्बा जाम्बि जोंनि रायजो राजाखौ गोबां गोदै गोदै खोथा राव बाथ्राफोर होनानै बिथांमोन बायदियानो थगायगासिनो दङ होननानै जों साननो गोनां जायो बेखायनो जाहाथे नोंथांमोन जोंहा मा होननानै बुंबावनो नोंथांमोना निस्सय मिथि मोनखाबाय मैयानि दिनाव चन्दन ब्रह्म बिथाङा ब्रायैनो माने इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैमारबाय दा लैहोर मानसि बिथांजों माने ज''नो इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैदों ना जाहैयाखै बेखौ आं बुंनो थाङा दिनैनि दिनाव बिथांजों उनफारसे आवगायफानाय एबा धरना होफानाय माखासे बिथांमोनहा थारैनो बिपिएफ हान्जानिफ्राय बारलांनाय नंगौना नङा बेफोरबायदिया गोबां पलिटिकेलनि गेजेराव गोबां बेले बेजे सोमजिखायो होननानै नोंथांमोना बुजिखायो बेखायनो दिनै चन्दन ब्रह्म बिथाङा जि जायगायाव थानानै मोजां नुहुरबाय जेब्ला जेराव थानानै मोजां खामानि मावलांनो सानबाय रायजो राजानि थाखाय निस्सय मावलाङोब्ला मोजां जागोन दा लोगोफोर आङो बांद्राय गोलावखौ बुंबाय थानो सानलिया नोंथांमोना चन्दन ब्रह्म बिथाङा मा बुंदों एबा मा फोरमायखो इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैनायनि उनाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिनानै लादो খুব আগ্রহী করছে এই সমন্বয় এই একতা এটি অটুট রাখার কারণে আমি সকলেই একত্রিত হয়ে পেলায় আমি সমর্থন করেছিলাম जोङो बयबो फैगौ समखौ नायहरनानै दिनैनि इउपिपिएलनि दैदेननाय एबा मानागेरा बर' बिथांनि दैदेननाय आरो गासै टिम दैदेनगिरिफोरनि दैदेननायजों दिनै जि मोनसे स्टेबिलिटि मोनसे सुस्थता आरो पलिटिकेल स्टेबिलिटि जेखौ राजनैतिक सुस्थता मोनसे मिलन एबा समन्वय एबा गोरोबलायनाय बे दिनैनो जाबाय गाबोन जोबनांगौ बे नङा बेनि सास्टेनिटि बेखौ जोर होनाया
जों गासिबो बिटिसि ओनसोलनि नागरिकनि बे कर्तब्य आरो बेनि समायनि दाम आरो बेखौनो सिगाङाव दोननानै दिनै आं आरो आंजों लोगोसे गोबां जोंनि समर्थक एबा বিভিন্ন दल संगठनाव बिफेकआव थानानै खामानि मावबोनाय दैदेनगिरि मावथिफारिया रायजो राजाफोरखौ लानानै जों दिनै इउपिपिएलआव जगदान होबाय बेवहाय माबा मोनसे सिङाव आलादा दं सायाव आलादा माबा लुबैनानै फैदों व्यक्तिगत स्वार्थ बहाय जड़ित दं बे खोथाखौ हयथ' सोरबा सासे सानैया सानफ्लांनो हागौ दहायनिफ्राय बारे बारे बुंदों मोनथिगिरि बिथांमोना যে চন্দন ব্রহ্ম প্রাক্তন অসমৰ মন্ত্ৰী এই কথাটো উল্লেখ কৰি পেলাই আমাৰ এংকৰিং যে ব্যক্তিসকলে কৰি আছে তেখেতসকলে এইটো উল্লেখ কৰিছে তো গতিকে পুনৰ মন্ত্ৰী হ'ব লাগে বিটিসি ডেপুটি চিফ বুলি ইতিমধ্যে উল্লেখ কৰিছে এইটো সত্য কথা প্ৰথম ইণ্টাৰিম ডেপুটি চিফ হৈ কাম কৰাৰ কাৰণে ৰাইজৰ আশীৰ্বাদত সুবিধা পাইছিল ইলেক্টেড যেতিয়া বিটিসি আহিছিল 2005 চনত তেতিয়াও ডেপুটি চিফ হিচাপে এই অঞ্চলটো সেৱা কৰাৰ কাৰণে ৰাইজে মোক আশীৰ্বাদ দিছিল সকলো ৰাইজৰ আশীৰ্বাদ ঈশ্বৰৰ কৃপাত কনজিকিউটিভ তিনিবাৰ অসমত কেবিনেট মন্ত্ৰী হোৱাৰ কাৰণে মই সৌভাগ্য হৈছিল তো এই কথাটো মই নিজৰ যিটো বিশ্লেষণ মই যিটো মানি লওঁ মই যিটো বুজো যে চন্দন ব্ৰহ্ম এজন ব্যক্তি হিচাপে ৰাইজৰ যিটো আশীৰ্বাদ তথা যিটো মৰ্যাদা পাব লাগে মোৰ যিটো পাবলগীয়া তাতকৈ মই বহুত বেছি পাইছো